खुलुमबाय फैगौ 14 सेप्तेम्बर बियो थांनाय 34 बोसोर एनडिएफबिनि जि जांख्रिथायारि जि सोमावसारनाय बे सोमावसारनाय समाव गिबिसिनै थांनाय 1988 मायथाइनि 14 सेप्तेम्बर खालि गिबि एनडिएफबिनि जानानै मुंख्लं जानाय बि बांबुर गोरानि मुंख्लं सान आरो बे मुंख्लं सानखौ जोङो दिनै सुक्ति जानायनि उनावहाय दिनै बोसोरब्रै जाबाय आरो बे बोसोरब्रैनि उनाव बे बांबुर गोरानि जि जोनोम जायगा बा एरिया बे खायजामाथि थुलुंगा फोथाराव बि टाइगार नैबे सायनासालि जि बैसागु सायनासालि दं बेयाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै दुखुनि सानखौ जोङो एक्स एनडिएफबिनि जेसेबां माने मावथि लोगोसेयै दानि खुंथायाव थानाय बिटिआर बा आसामनि मन्त्रि चिफ आरो डिपुटि चिफ इएम लोगोसेयै एमसिएलएफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे बिदिनो सामाजिक माने संस्थाफोरनि आफादफोरनि दैदेनगिरि बुद्धिजिबि आरो बे ओनसोलनि गासै माने बुद्धिजिबि बा हारि अनफावरि रायजो राजा बिथांमोनखौ लानानै जोङो सानसेनि हाबाफारि जों माने थांखि लानानै जोङो दिनै बिनिनो फ्राय जागायनाय खामानिफोरखौ जोङो दिनै थाम-थिम खालामगासिनो दं आरो दिनै 12 सेप्तेम्बर जिथु जाबाय आरो गेजेराव गाबोन सानसेल'सै दासिमहालागै फ्राय 90% माने 90% बांसिन खामानिफोरा जाफुंजोब्बाय आरो बेयावहाय जोङो सानसेनि हाबाफारिब्लाबो फ्राय 5,000सो सुबुंखौ जोङो बेयावहाय खनसेयैनो बेयाव मुंख्लं सानखौ जोङो फालिनो थाखाय आरो बे बांबुर गोराजों लोगोसे एरियायाव बा जोंनि बे उदालगुरि ओनसोलाव आरो लोगोसे जोंनि बिटिआर ओनसोल बा बिटिआरनि बाहेरा जेसेबांखिनि जोंनि मुंख्लंफोर जानाय बिथांमोननि न'खर आरो जोंनि मददगिरि हेफाजाबगिरि आरो थांनाय गोलाव सम जि जोङो 34 बोसोर जांख्रिथाय खालामबाय बे खालामनाय समाव गोबां सुखु दुखु जोंजों थाफानानै सहायनांबोबाय बिथांमोन रायजो राजामोनखौ जोङो बेयाव जोङो हांख्रायदों आरो आसा खालामदों बिथांमोनाबो जोंजों सहयोग होगोन आरो बेजों लोगोसे जिहेथु जोंनि बिटिआर ओनसोल हिसाबै बेयाव बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिफोरबो दं बा दिनै असमिया थाबाय बिहारिफोर थाबाय बा माइन'रिटिफोर थाबाय बिथांमोननि गौथुमफोरनिफ्रायबो आरो बेयाव जोङो हांख्रायहरदों बिथांमोनाबो बेयाव नुजाफैगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो लोगोसे जोङो बेयावहाय माने हारिमु दिन्थिफुंनायजों लोगोसे बेयाव दुखुनि सानखौ फालिनायजों लोगोसे जों बेयावहाय माने गाजा गोमजायै एसेब्लाबो माने जथुमलायनानै दा सरकारा जोंनो सुक्ति जाखानायनि उनाव जायफोर खामानिफोरखौ जोङो मावबाय बा जोंनो मावनो दङ जों बेफोरखौ बुंफोरलांगोन होननानै जों आसा खालामदों बे हिसाबै गोबां रायजो राजायानो नुजाफैनो होननानै जोंनो खोथा होनाय हिसाबै जों आसा खालामदों बिथांमोनहा ओमफ्राय बेयाव जोंखौ माने हेफाजाब होफैगोन होननानै जों बेखौ आसा खालामदों आरो बिथांमोनखौ जोङो दिनै बरायनानै लानो थाखाय आरो बिथांमोनखौ बेयावहाय नुजाफैनानै बिथांमोननो जोङो बोथिसे ओंखाम जानायनिबो जों जगार खालामदों आरो बिनिनो प्रस्तुतिफ्राबो बिनिनो माने जगार पातिखौ जों खालामबाय थादों दा बे फ्राय बेफोरबो जाफ्रामजोब्बाय ओंखायनो जों आसा खालामदों आरो जोबथारनायाव गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आङो दिनै बे मेडियानि चेनेलनि दारादि नोंथांमोनखौ खावलायहरदों जे फैगौ 14 सेप्तेम्बर खालि जोंनि जि माने मुंख्लं सान बेखौ जोङो माहारि हिसाबैनो मोनसे दुखुनि सान हिसाबै जारिमिनाव जाहाथे जोङो दोनलांनो हायो आरो जाहाथे जोङो बेखौ फालिलांबाय थानो हायो बर' माहारिनि उदांस्रिनि थाखायनो जोंनि अधिकारनि थाखायनो जिहेतु जाय बिर जोहोलावजो बिथांमोना जोंनि थाखाय गाव गावनि आगोमा जिउखौ बाउसोमलांबाय बिथांमोनखौ जोङो मान बावनो थाखाय गासैबो जाहाथे जोंजों हेफाजाब होफैगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो खावलायहरदों जे फैगौ 14 सेप्तेम्बर खालि जाहाथे बयबो फुंनि 8:30 नुजाफैनानै जाहाथे बेवहाय
मुंख्लंफोरनो जाहाथे आलारि बाथि सावनायजों लोगोसे जाहाथे बिबार बावफैयो बिनि थाखाय साफ्रोमनिसिम आङो माने बानजाय आफादनि जानानै बा आङो लिंथुमगिरि जानानै गासैनिसिम आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय।